गान्दुला राजा जानो सानदोंमोन आं ओरै बाहां आखै ओरै बाहां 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 मा जादों लोगोफोर बे मेथाइयाथ' डेन्जार जागासिनो ना लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय आरो फिन खेबसेबाव लोगोफोर आं नै दुब्लि फोथाराव बेरायफैदों बोरमा लायनो फैदों आं लोगोफोर जोंहा बिजावजालिमोना न'आव गैया नालाय आलासि जानो थांदों बहाबा ओंखायनो माने आंखौ नायलांनो थिनदों आरोना लोगोफोर ओंखायनो आं नायफैदोंमोन सान्दुं नांखोना माखो होननानैहा लोगोफोर न'आवबो खामानि सोलिगासिनो मिस्ट्रिफोरा स्टार्ट जालायबाय दिनैनिफ्राय आसा खालामो लोगोफोर बयबो मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ लोगोफोर मोजां माने आंहा एसे गगा मोननाय लोमजानाय जागासिनो आरोना लोगोफोर आंहा बिदिनो मोनबाथाय मोनबाय हामनो रोङा ओमफ्राय मोनाबाथाय मोना बोसोराव खेबसेल' मोनखायो लोगोफोर मानो बेबायदिथाय मिथिया आरोना लोगोफोर जै गगा मोनबाय होनबाथाय थाब हामला बे मोथो थाबाय थायो आरोना लोगोफोर बिदिनोसै मानसिनि देहायालाय आरोना लोगोफोर खामानि दामानिबो मावबाय आरो दानि जुगावथ' जानाय लोंनायफ्राबो सब मैगं थाइगंबाबो मेडिसिनारिसो बरनजोबनाय जायो नालाय ओंखायनो गोदोनि बायदि अर्गानिकथ' मोनजाला मोनजायो मालाय गावबा गाव मावनानै जानो रोङोबा जोंफोरबायदि हा हु गैजायालाय मुलि सुलिबो बायनानै जानांगोन ना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जोंना दिनै बिजावजालिनि फिसाफोरा माबायदि गेलेगासिनो नायलाय हनै बिमानि ब्लाउस बुथुमनानै गान्दुला राजा मोसायोनो बिसोरो लोगोफोर आरो बोरै सासेया बोरै थैखागोन आङो मा गेलेयोथाय गथ'फोरा आयै हनै नायलाय आयु आरो सासे दंबावो नै लोगोफोर आंखौ भिडिअ खालामनो होननायखौ गान्दुला राजा मोसानो खारबोजोब्बाय लोगोफोर बे मोसादों गान्दुला राजा जानो सानदों आं रोजाबनो रोङा लोगोफोर र' बिसोर रिल्स बानायनो आं बानायहोगोन ओइ हनै नोंसोर फैनायखाय नोंसोरखौ सा खनग्रा साना होसोबोबायदां दुगा मोना बिदिनोसै लोगोफोर इन्टारेस्ट खालामबाय थानोसै लाइफआव टेनसन थाबाबो टेनसनखौ दोनखुमानानैबाबो ना लोगोफोर बयहाबोथ' टेनसन थायो लाइफआव खस्थ' थायो टेनसन थायो थेवब्लाबो आरोना लोगोफोर मानसिया इन्टारेस्ट खालामनायखौ गारनाङा आरोना लोगोफोर टेनसनफोरखौ दसे बहाबा दोनथ'नानैबाबो मानसिया इन्टारेस्ट लानानै थानांगौ सानसे समाव दसेबाबो ना मा होनो लोगोफोर टेनसन दङ आंहा होननानै गावखौनो गाव डेमेज खालामनानै गोसो बायग्लिनानै थाबाय थायोबा मा जानो ना मा लोगोफोर आसा खालामनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहा आरो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय नायनानै माबोरै मोनो आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर नै ओरैबो मालाय मानसिफोर मानि मुनि खादों आरोना लोगोफोर आंहाबो खानांसिगोन जानो बोथोरनि जानो मोजां मोनो बिरादनो आङो बयल खालामनानै जाहोन गोथाङैनो जाहोन एवनानै जाहोन आं जेरैबो मोजां मोनो लोगोफोर मानि मुनिखौ लोगोफोर आं गथ'फोरखौ रिल्स खालामगोरनि दे रिल्स बानायनो बिसोर फैद' रेडि जादोंना जायाखै माबार ओमफ्राय बेलाय सोरनि फिसा हौवाना हिन्जाव फिसायालाय हिन्जाव मालाबानो गथ' मोनबाय हौवायालाय मा मावो मा साख्रि मावो हौवायालाय आयु नै बेनाबो हौवा दङ हनै हौवाया आयु फिसाया नोंनिसो ओमफ्राय नोंनालाय फिसायालाय गथ'आलाय हौवाना हिन्जाव हौवा ओमफ्राय नोंना हिन्जाव ए नै लोगोफोर मालाय फिसाइफोरा आर्मि मावजोबोनो बिसोरना जोंना आर्मिसोलै जोंबो आर्मि मावो ए नोंसोरबो आर्मि मावो जोंबो फुङावनो सिला थाङो ओमफ्राय नै ओमफ्राय नोङो ब्लाउसखौ खुनानै मानो बिदिला गाज्रि आङो बारियाव बेरायना बिसोरखौ मा नुफैखो आं नायलाय आयै अन्थाव बाथावनो हनै आं हाला बिसोरखौ लोगोफोर बिमाफोरा आंनो मा खालामना गथायना गालांदों फिसाफोरखौ उदैखौ ओरै बिखा नुजायो आयै नै हाथायाबो दहाय सिफायजादों बियो मैदेरनि बायदि खामोन हाथायानो जा गोलाव अयथासार गाबखादों बियो लोगोफोर बिमाफ्रा माबायदि गथायनानै गालांखोथाय बिसोरखौ आंनो दिनै आं गासैनिबो बिमा जानानै थानांबाय लोगोफोर आरो जोंना दंबावोसो लामायाव अन्थाइ गेलेगासिनो दिनै स्कुला थाब सुथि जाबाय नालाय लोगोफोर
नायदो सानैया माबा जिरायहैबाय सान्दुङावनो गथ' फुथुयबाय लोगोफोर नै दे गेलेदो आयं दे आं न'आव थांसै दे ओइ मा दुब्लि गेजेराव उन्दुखो नोंसोरो आंना खानाया माबायदि जाखो गान्दुलानसो लानजाय जाखो ना माखो लोगोफोर मिनिनाङा दे लोगोफोर आंनि खानायखौ फागुन सौफैबायना लोगोफोर बिराद बार ख्लाब ख्लाब जासोबाय नै आंना खानाय जखायसे खानायानो बिरबाय थायो साइस गैया फाइस गैयानो बिराद बार ख्लाब ख्लाब जाबाय लोगोफोर फागुन नालाय रानस्राव जाबाबो लोंबाबो गोजोनला बेमारि मोनबाय थासै थांथ'नोसै आं न'आव लोगोफोर मिस्ट्रिफ्रा मारै मावदों नायनोसैलाय खामानिखौ बाहेरायाव थाबाय थाबा जायाना लोगोफोर न'आवबो थानांगौ नायनांगौ जायो बिगोमा गैयाबा जानला मानला खालामनो नागिरो ना मा होनो लोगोफोर लोगोफोर बे जाबाय बेखौ माने रेन्दा होनाय ना मा होनो कारेन्टजों स्लिम खालामदों आरोना लोगोफोर बरिया जाबाय स्मुथ जाबाय बरियानो ओमफ्राय दा बाहाय ग्लासखौ माबानांसिगौ आरोना लोगोफोर मोसानोसै ओंखाम जानो थांबाय बिसोरो नै खारबाय लाजिनानै भिडिअ खालामनायखाय मिस्ट्रिफ्रा ओंखाम जानो थांबाय लोगोफोर दसे रेस्ट लानोसैनो ओंखाम जानानै ओमफ्राय दा मावफिनसिगोन नैबेखौहाय ओमफ्राय खामसालि होनांगौ आरोना लोगो न'आनो नै न' सिफायजोब्बाय नालाय बै ससेखौ ओंखाम संजानो होननानै दोनथ'बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं लिराखै माने दाबो बैसागुआव लिरसै आरोना लोगोफोर गैया जोंना न'आनो बे गंसेल' नै गारिया दिनैहाय अखा हानानै लोगोफोर कारेन्ट गैयाना गारिया चार्ज गैया ओंखायनो बोराया सालायहैनो मोनासै आरोना मा दं बे गय गोरान दंलायबावोहाय गय गोरान मोनबाय आं नै एसे जानोसै मोनाबाय लोगोफोर मिस्ट्रिफ्राबो थांबाय आंबो दखानाव थांनानै फैबाय मैगं एसे लानानैहा ओमफ्रायहाय नै दिनैहाय र' आं देखायनो बेक साइडजों नै लोगोफोर नैबायदि गोथौखौ दाखालि बानायाखैमोन नालाय ओमफ्राय बेवहाय दिनै बानायबाय आरोना लोगोफोर बेखौहाय ओरैजाय ओमफ्राय बेयाव ओरै स्लिम खालामजोब्बाय मोजांनो ओमफ्राय बेखौ बानायबाय बिदि ओमफ्रायहाय बाहाय माने ग्लास होसिगोन आरोना लोगोफोर बिदि खालामनानै गालांबाय दिनै ओमफ्राय बेखौहाय गाबोन फलंगोन ना मागोनथाय मिथिला आरोना लोगोफोर नै बिदि जाबाय बेखौ आरो कालार फुननांसिगोन आरोना लोगोफोर ओंखाम ओंख्रि संसैलाय लोगोफोर आङो आरो दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ मोनाबायना ओंखाम ओंख्रि संनायनि बारै जालायसैलाय बेनोमोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बाय बाय